बियाब माइनाव आफादनि आफादगिरि जोङो सावस्रिनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय आरो मावबाय थागोन अरायसम जोङो मावनायखौ मावलांनो नाजाबाय थागोन जाहाथे जोंनि इयुन जेनेरेसनफोरा मोजाङै मोजां दावगालांनो हायो जों बेफोरखौ बिमा जानानै माने अरायबो हास्थायो आरो बियाब माइनाव आफादनि जिथि खुंगा सावरायमेल जिथुनिखि जोंनि खोला दारगासिबा बाथौ दालाइ आफादनि गेजेराव जादों जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बे मेला जोबोद आबुं जादों आरो जोंनि रायजोफोरा जेरैबायदि खस्थ' खालामनाय बे खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोजाङैनो मोनदों आरो गाहाम नांदों लोब लोब गासै दालायनि माइनावफोरा लोब लोब खमै जोङो 15 जन लिंहरदोंब्ला बिथांमोना 30 जन 35 जन फैनानै जोंनि नैबे मेलखौ जाफुंहोदों आरो लोगोसे जोंनि गामिनि न'खरफ्रोमबो उन्दैनिफ्राय लाना गेदेरसिम न'खराव साब्रै दङबा साब्रै साबा दङबा साबा गासैबो लोब लोब खामानिखौ गोसो होना मावदों आरो जोङो बे माइनाव आफादनि सावराय जथुम्माखौ जोङो जाफुंसार होनायाव जोंनि गामिनि गासैबो सुबुंफ्रा गोबां मदद होदों आरो लोगोसे जोंनि थाखानाय थागिबि खोला दारगासिबा बाथौ दालाइ आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोनाबो जोबोद खस्थ' खालामदों आरो लोगोसे जोंनि आरसि जायखौ जोङो सामलाय आफाद दानाय बे सामलाय आफादाबो गोबां खस्थ' खालामनानै दिनैसिम जोङो नैबे खुंगा जिथि बिमा माहारि सावरायमेलखौ जाफुंसार महराव होनो हादों होननानै आं सानो जोबनायाव बेखौनो आसा फारिबाय आरो साबायखर बावहरबाय जाय बिथांमोना डिमाकुसि दख'रा बाथौ आफादनि सिङाव थानानै दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय बिमा माहारि सावरायमेलाव जथुम्मायाव नुजाथिफैनो हानाय गासै बाथौ सिबियारि रायजो राजामोनखौ आंनि बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आरो फैगौ बोसोरफोराव बबेबा दालायफोराव बिदिनो जायोब्लाबो माइनाव आफादा जाहाथे बिदि बाहागो लानानै बिमा माहारिनि सावरायमेलखौ जाफुंसार खालामो होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों आं जोबोद खुसि दिनै डिमाकुसि बियाबनि माइनावफोरनि सांग्रांथिनि माइनाव जथुम्मा खुंनायाव माइनावफोरनि गाननानै जेरैबायदि लेंहर बाहागो लानानै जेरैबायदि बे मोनसे सांग्रांथिखौ नुफैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदिनो जोंनि बाथौ धोरोमा माइनावफ्रा समाजाव बाथौ धोरोमनि थाखाय मोजाङै मावलांनो हागोन बेखौ आं आसा खालामनो हादों। खोथायाव जोंथ' मिथियो जेराव आइजो थायो बेयाव धोरोम गासैबो थाखायो होननानै बुङो खिन्थु जोंनि बर'फोरनि गेजेराव माखासे माने बे माने थासारिया जों दायो नुनो मोनबाय मा बुंगोन बे बेनो दिनै बेबो सैथो खोथा माने मेला साननैनि हाबाफारि खुंदोंमोन नाथाय बेयाव माइनावफ्रा थाफुंजोबनानै माने साक्सेस खालामनांगौमोन दिनै माने आलासिनि बिबुंथि होबाय थानायावनो माने बे आयदाया जोबैयावनो जोंनि माइनावफ्रा ओंखारलांनाया मोनसे गुबुंले आब्रुथि बेखौ नुनो मोनदों बे सैथो बाथ्रा जाहाथे आं खावलायो इयुनावबो जाहाथे जों जिखि खामानि मावा बे हाबाफारि जोबजासे जों बाहागो लानानै जोंनि जाफुंसारखौ समाजाव दिन्थिलांनांगौ बेखौ आं आसा खालामो। दिनै नुबाय जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने हौवा हिन्जाव गासैबो थारमाने जों नुबाय बांसिनै बेरेखा माने जिखिनि खामानिफोर दङ समाजनि जि बेरेखा खामानि बेफोरावसो बांसिनै जों गोसो खिन्थु धोरोम सिबिनायाव जों नुबाय गोबाङानो फासयना थायो बेयो बिमा हिसाबै मा बुंगोन बे नंगौ बे बाथ्राया सैथो बिमा हिसाबै आं फिसाफोरखौ खावलायनो लुगैयो दिनै धोरोमाव लाइमोनफ्रा गोबां फासयनानै थानायखौ जों नुनो मोनबाय थादों जिखुनु धोरोमनि मेलावनो बिथांमोना सिगाङाव जायगा आवग्रिनानै थाया आरो बाहागो लानाय आरो खामानि मावनायखौ नुनो मोना आरो गामि लेभेलावबो आर'जआवबो बिथांमोना बाहागो लाया बेबायदिखौ जोंनि गासिबो गामियारियावनो जों नुनो मोनदों जाहाथे आं फिसाफोरखौ लाइमोनफोरखौ खावलायो आथिखाल मुगायाव लाइमोनफोरा गोबां समाजनि थाखाय धोरोमनि थाखाय मावनो गोनां बिबान दं बिथांमोना साफा साफा बिबान रुजुनानै खामानि मावोबा निसय लाइमोनफ्रा जौगागोन आरो जोंनि बाथौ धोरोमा जौगानाय फैगोन। जों नुबाय सासे बिमाया जुदि सावस्रियाव जुदि गोख्रोंब्ला समाजाबो गोख्रों जायो होनना बुंदों बे बेलायाव नाथाय जोंनि माने बर' जिखिनि बिमाफोर दङ सावस्रिनि बिथिङाव सांग्रां गैया दा बे बेलायाव माइनाव आफादा बेफोरबायदि माबाफोर खामानि मावगोन नामा? सावस्रियाव मोजां नङा बेखौ जोङो दिनै डिमाकुसि बियाबावल' नुवाखै सारा दिनै जोंनि बुहुमावनो होनजासै जोंनि बर' समाजफ्राव बेखौ सावस्रिखौ जों नुनो मोनो माने जोंनि सावस्रिया मोजांबासो न'खरा समाजा हादोरा मोजां जागोन ओंखायनो सावस्रिनि बेलायाव जोंनि माइनावफ्रा गोबां नाजानाया थाबाय थानांसिगोन खामानि मावलांनो गोसो होनानै जों सावस्रिखौ फोसाबनानै लानाया जोंनि खामानि बेखायनो आं माइनावफोरखौ खावलायबाय दिनैनि बे डिमाकुसि बियाब
माइनावनि मेलनि गेजेरजों जाहाथे सावस्रिजों लोगोसे गासिबो जोंनि धोरोम खोरोम आसार खान्थि माने हारिमु महर मुस्रि गासैखौबो फोसाबनानै लानो नाजायो।